लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबावबाय आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैगोन ना लोगोफोर जोङो बैसागोनि गामि गामि एसे मोसानानै मागिनानै मोननाय रां दङ आरोना ओमफ्राय जों बेजोंनो दिनै पार्टि जानो ओंखारबाय। ओमफ्राय जों जेरावबो जाया पार्टिखौबो ओमफ्राय जोंनावनो संगोन खावगोन ओमफ्राय खाथियाव मोनसे जायगा दङ ओमफ्राय जों बेयावनो लांनानै जाहैगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय रंजानोसै बाजानोसै बैसागोनि नामै एसे नायलांबाय थादो नोंथांमोना। नै दिनै जोंहा पार्टि जानोसैलाय मागिनानै मोननायजों मैगं सायबाय नै जोगोनारजों सयाबिन लाब्रा सामब्राम बानलु ओमफ्राय नै बे बिबु बिखा बिथै संगोन बेखौ नै बेदरानो बेदरखा मा खर'आनो मैथा बांगाल जोगोनार नै दाउ बेदरा हालदै होथ'वाखै ने ओमफ्राय नैबेयाव अमा बेदर संगासिनो दै होनायसो मैथा बांगाल बाथोन जानोसै नै सायगासिनो मा बियो जोगोनार लाब्रा देरदो दे बेयो मा मैथा बांगालजों अमा बेदर फ्राय अमा बेदर अमा बेदरा थ्रायसो आरोखि बेना एरग्रा देन्जारखा ओमफ्राय नै इसोर जाग्रा गोजा बेदर रानबाय नै बेदर संग्राया बेलेगावमोन जाग्राया बेलेग एबार जौआनो गैया दाबो सफैया नै बेदरानो दासो सोलिगासिनो नै जानाय लोंनाया नोंहा गेजेर नांलायनानैसो सफैबाय फन बुबाय थाबाय दहायनिफ्रायनो नैयावनो जिरायदो दे इयावनो मेग्रेमजोब्बाय मा सौगासिनो आंखौ खानायाव गाबबाय
जानायफ्रा होखावथारबायहाय गन्थं गोदोलायनाय आयु सोरहाबा गुजुगुलायदों माइलाय बेदर होखावखाबाय बिथां आइजोमोननो सिम मोनसे खावलायखानाय थाबाय कारेन्ट गैयाब्लाबो